खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायगोन आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट होनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना बेलाव थुना अलाव होनानै ला। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि रादाबखौ नायलांदोनि। गिबि रादाबाव दङ बर' रायजोफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। आलेरन सावथुनखौ साबना हामनायै थाबैनो नुनो मोनगोन। बर'नि गिबि सावथुनखौ 35 बोसोरनि उनाव लाबोफिननो हानानै गोजोननाय फोरमायदों आलेरन सावथुननि बोसोनगिरि जोंदाव बड'साया। गोलाव 35 बोसोरनिफ्रायनो गोमानानै थानाय बर'नि गिबि पिक्सार फिल्म आलेरन सावथुनखौ बर'लेण्ड एबा बिटिआरआव लाबोफिननो हाना जोबोद गोजोननाय फोरमायदों आलेरन सावथुननि दिथागिरि मुर्शि जोंदाव बड'साया। सावथुनखौ लाबोनायाव रांखान्थियारि हाजासे मदद होनायनि थाखाय दानि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सोरखार आरो प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावो। बे आलेरन सावथुनखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिनो थाखाय बिनि खामानिया सोलिगासिनो दं होनना बिथां जोंदाव बड'साया फोरमायथिदों। लोगोसे बड'साया बुंबावोदि आलेरन सावथुना बर' हारिनि सम्पद होननानै। चिरांनि बिजनि नोगोर आफादनि दैदेननायाव बिजनि सोहोराव दिनै मोनसे साबाय अभियान खालामनाय जायो। बिजनि नोगोर आफादनि बानजायनायाव साब सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। क्लिन इन्डिया प्रग्राम हानजा सुरनानै बिजनि नोगोरनि लामाखौ साखोन सिखोन खालामदों। गावखौ साब सिखोन लाखिनायजों लोगोसे जोंनि गामि नोगोर आरो हादरखौबो साब सिखोनै लाखिनि बे थांखिजों बिजनि मिउनिसिपेलिटि बर्डनि चेयारमेन मुर्शि गणेश्वर गयारजों लोगोसे जथायै बे हाबाफारियाव रायजो राजाफ्राबो बाहागो। रायजोआव कभिड-19 आरोबाव बांनो हमनायखौ लानानै हादरसा सोरखारा सांग्रांथि जादों। बे समाव रायजोनि गुवाहाटी नोगोरमानि मोनब्रै थावनिखौ कन्टेनमेन्ट जन महरै फोसावदों। फोसावजानाय थावनिफोरा जादों एएसटिसि कर्मशाला, जिएमसि रड, सिमन्तपुर रड, रुपनगर। बेफोर थावनिफोराव रावबो थांनो हानाय नङा होनना फोसावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबांनि देहायाव दासान्दि कभिड-19 मोननाय जादों, जायनि थाखाय खुंथाया गोख्रों जानो गोनां जादों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। टेट आनजाद होगिरिफोरनिसिम फोसावलाय। साखोन सिखोन सि जोम गाननानैसो आनजादाव जिरायनांगोन। रायजोआव 3 अक्ट'बरखालि जानो गोनां टेट आनजादनि थाखाय आनजाद होगिरिफोरनिसिम जुनिया फोसावलाय फोसावदों टेट आनजादनि नडेल बिफाना। फोसाव बिलाइनि बायदियै आनजाद मिरुआव आनजाद होगिरिफ्रा साखोन सिखोन सि जोम गाननानै थांनो थाखाय खावलायदों। 3 अक्ट'बर खालारखालि रायजोआव गुदि आरो गेजेर फरायसालिनि थाखाय टेट आनजाद खुंफुंजागोन। बेनि अनगायैबो फोसाव बिलाइयाव आनजाद होगिरिफोरखौ 30 मिनिट सम सिगांनो आनजाद मिरुआव नुजाथिहैनायजों लोगोसे आनजादाव गोसोम आरो निला रेबगन बाहायनो खावलायदों। बेजों लोगोसेनो आनजाद होगिरिफोरखौ मास्क गाननानै फैनो थाखायबो खावलायो। गोजोनथाव खौरां, मुलुगदांखा अर्गानिक साहा आबादारि टेनजिं बड'सानि जिउनि दावबायनायनि मुङाव डकुमेन्टारि सावथुन दिहुनगोन। भारत सोरखारनि फिल्म डिभिजन, मिनिस्ट्रि अफ इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं, मुम्बाइ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हेफाजाब बायदियै मुंदांखा सावथुन बिथोनगिरि डक्टर मुसुखा रामसिंहारिनि बिथोन होनायाव बर'नि सासे बुहुमावनो सिनायजानाय साहा आबादारि टेनजिं बड'सानि सायाव शुटिं सोलिगासिनो आरो बे गोग्गाथाव खौरांखौ फार्स्ट एलिफेन्ट फ्रेन्डलि सार्टिफाइड अर्गानिक फार्मनि बिगोमा टेनजिं बड'साया जोंनिसिम फोरमायहरदों। रायजो राजाफ्रा बे डकुमेन्टारि सावथुनखौ थाबैनो नुनो मोनगोन। हादोर नाङैनो पेट्रल डिजेलनि बेसेना थाद'नाय गैयै बांनो हमदों। आसामावबो फिन पेट्रलनि बेसेना बांनानै लिटारसेयाव 104 रां जाहैबाय। साननैनि उनावनो फिन 28 अक्ट'बरखालि अदेबानि दिनै पेट्रल डिजेलनि बेसेनखौ बांनाय नुनो मोनदों। थाव फालांगियारि कम्पानिफोरा पेट्रलनि बेसेनखौ लिटारसेयाव 0.31 फैसानिफ्राय 0.35 फैसासिम सहर नोगोरफ्राव बांहोदों आरो डिजेलनि बेसेनखौबो लिटारसेयाव 0.31 फैसानिफ्राय 0.35 फैसासिम बांहोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गुगोलनि मोनसे गेदेर थांखि। गुगोलआ मोनसे थांखि लाबाय। 18 बोसोर बैसोनि उन्दैफोरनि सावगारिखौ बोखारनाय जागोन। सार्च इन्डियान गुगोलआ गोदानै जुनिया मोनसे रैखाथि गोनां थांखि लादों। गुगोल बाहायगिरिफोरनि थाखाय गुगोलआ बे बारनिफ्राय गावनि सार्च रिजाल्टनिफ्राय 18 बोसोरनि उन्दै गासैबो सुबुंफोरनि सावगारिफोरखौ बोखारना होगोन। मख'नो गोनांदि गुगोल सार्च इन्जिननिफ्राय सावगारिखौ बोखारनो थाखाय 18 बोसोरनि सुबुङा एबा बिनि बिमा बिफाया गुगोलखौ खावलायनांगोन। गुगोलआ बे थांखिनि बागै आगस्त दानावनो फोसावदोंमोनब्लाबो बियो दासो मोजाङै बाहायनो जागायदों। गुगोलनिफ्राय 18 बोसोरनि उन्दै हौवासा हिन्जावसानि सावगारिखौ बोखारना होनो थाखाय गावनो एबा बिमा बिफाया गुगोल सार्च हेल्प पेजआव थांनानै सावगारिनि URLनि लिंकआव जमा होनांगोन। गुगोलनि बे थांखिया गुगोलाव गावनि रैखाथिया गोबां बांगोन होननानै साननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।